खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 14 जानुवारि मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। रांखावरिनि आंखालनि थाखायनो गोबां जिंगा सिनांनो हागौ। जानो लोंनो सुख गैयै जागोन। बृष राशि। फंबायनि जाफुंसारनायावनो बिब'नि सुखु फैगोन। साना गाहामैनो बारलांगोन। मिथुन राशि। नोंथाङा सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ। गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। कर्कट राशि। गाज्रि खामानि मावनायफोरखौ नागारना मोजां गियान सोलोंना लागोन। गोसोआव गोथार साननाय फैगोन। सिंह राशि। गोरोन्थि बुजिलायनायावनो गावनि आंगोजों सोमोन्दोआ नागारलायनो हागौ। उन दाहाजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। नोंथाङा हरखाब खैफोदाव गोग्लैनायनिफ्राय रैखा मोनगोन। गोदान मिजिं लाना लामा हान्थिलांगोन। तुला राशि। नखराव सुखु गोजोननि थाखाय गिदिर फुजा होनांनो हागौ। गोबां रां बाहायनो गोनां जागोन। वृश्चिक राशि। गावनि अहंकारनि थाखायनो गुबुनजों निन्दा होजानो हागौ। गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। धनु राशि। फिसा बाथ्राखौ लानानैनो सोरजोंबा नांलायलायनो हागौ। बुजिलायैयावनो सुथुर जालायना थागोन। मकर राशि। नखराव बयजोंबो अनलायना थानो हागोन। सुखु गोजोनैनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। गोसोआव लुबैनाय बायदि गासैबो खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। गोजौ फारसे जौगालांगोन। मीन राशि। गोबाव समनिफ्रायनो मावनो थांखि लानायाव जेननांनो हागौ। गोसोआ असान्थि जाबाय थागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।